जाबायलै बुरि मोखाङावथ' बुदला होजोबखो थाफ्लियानो बुदला जोबसिगोन जिरायनो हानाय नङालै फाग्ला ओइ सिखारि फाग्ला मासिबां बुलाबायखो नोंखौ बुवा बायदि मोनगोन आंखौबो सोमाबायदां एफा गोसा आइदै खें खें मोनलायथारबाय बे फाग्लायाबो हमथाफैनो रोङा होना होलै सिखारि फंबाय हौवाखौ बांसिन मोजांथार साला होनजा खावरा नोंखौ साला मेब्ला खावसां सुवाद साला माबाखौ बाजिखौ मानो लानानै खारा नोङो हिनजाव सिखाव साला बेखौ होबावलां बेखौ आइदै ओइ फाग्ला जाखोना माखो आं नोंखौ बासायनोसो नागिरदों एसे दैजोंथ' फाग्ला लासै ओइ साला ओइ साला हगारलै फंबाय बे मेब्ला खावसाखौ होनोसां र' नों मोजां जायगायाव बुनो रोङालै दाख्लैबो सासे बोरायखौ दोदोंनो नोङो आं दंना आंसो बुनो रोंगौ मोजां जायगायाव जाबायलै है साला फुई नामाब्रा बुंनांगौ सेथिनां बेखौ आं नङालै दाय आंनि नङा बिसोर लिंबाय थादों आंखौ आयु आंखौसो ना होबावबाय नोंखौ हंगारहाय बेखौ होथारां नै आंजों ओइ र' आं मोनसे आइडिया गोसोखांदों मा आइडिया दाबुसै आदा ओरैनोबा आं बुनाया गोग्गोम जाखाबाय बेगेंफ्रानो बायला जोबसिगोन सोनदां गोदोनायाव हमनानै थिखोनायाथ' नायखेरग्रासो जासिगोन नामाथाय गिबावबायसो आङो बुवा र' साला आं हिनजाव खावरा नोङो ओइ आदा लहरेन मा खालामनो सानखोब्रा नोंनि हिनजावखौ आं लाना खाराखैलै जायगा बेरायनो होनबाय थानायखायसो गथामाव मा गें आइडिया लांदोंमोन आङो बोरै जाग्ला जोबखो आदि आं बेरायनो लाङाखैलै आदा लहरेन मोजां मोनदों मेवहोथारलै आदा सालाखौ गन्थंआवसो गन्थं ओइ आदा लहरेन जाबायलै है मेवला जोब्बाय आयौ थैसै आं नुनानै आदै फंबाय बोरैबा जाला जोब्बायलै होद आदा नों बुनो रोङासैलै र' एसे लांदां जायगायावसो लांनानै बुहैनांसिगोन बारनानै दोननो मोजां जानायनि थु आदा नों थाथ' सालाखौ बिगुरखौनो बिसिनां ओरै हर आखाया आदा नों बावनो थाथ' ओइ फंबाय सिखारि मोजां होना होलै बे मेब्ला खावसांखौ सालाखौ आइदै साला असय हिनजाव आंखौ गारनानै बे सुवादजों थांदों नोङो आइदै बोरैबा जाला जोब्बायदां लहरेन मैथा खबला माखौ नायबाय थाखो खेवफिलाबो आइदै आयौ गोरा बावसो ओमफ्राय एबार बिदि खारबावगोन नामा नोङो आंलाय माथो मिथिगौ आंहालाय बोरैबासो खारफ्लांदों दा आंलाय टेस्टिंसो नायदोंमोन आयौ माबायदि मानसिब्रा बेलाय ओइ सनालि एसे सोलायदोब्रा सना आंखौबो एसे सानदो जाम्बि आंनि नंगा थानो हायाथ' खुद्रि थैगोन आङो ओइ नोंखौ दा बलिउडनि बायदि दुरुंखौ थबस्र' बस'नानै बारान जोबगासिनो वालखौ गब्लं होगोन आं मा नायबाय थादों खेवफैदो रोङा आइदै एफा गोसा जोलांबाय फाग्लिया आथियानो बायबायदां आइदै ओरैमा गावबो नायखाया आरो मालायबो नायखाया आरोबाव खुनि खालामबावबाय बियो आंखौ मासि फाग्लि बेलाय आइदै
ओइ आया माथो मोखाङानो बुजोब्बाय आं बिदि बुवाखैमोनलै नायनायसो बुदोंमोन आङो बोरै बिदि जाजोबखो फाग्ला मानसिखौ बिदि बुयोलै मेगन मेसेबलायना बुखादोंब्रा बे आंखौ सनालिनाबो नों सोबानाया खावलायखौ फारसे ओरै गोजा नुलायदों आङो हो नंगौ औ आं माथो बुथाराखैमोनब्रा होद होमबालाय दहाय फुङाव एसे लोंनाया खामानि होमारदोंगोनलै हा आंसो थाल मोनासैनदां लोंनानैसो बुदों आरो नोङो ओंखायनोथ' सालावबो मोखाङाव अबाव गन्थं अबाव आथिं आखाइ सिनायनो रोङाखै नोङो मेगन मेसेबलायना बुदों बिदिबालि लोगोखौ एसे थाल लानांगौब्रा नोंबो ओमफ्राय नोंहालाय मा खिमोन जानायनि मालाय फिसा गोनांखाखौ लाना खारनांगौ जाखो गोदाव सोरावलाय खोथा दंलै खोथा माने नोंनो एसे आन्दाज लालाय दानि जुगाव मा सिख्ला मा हाबा जानाय बेले आरो बेले हाबा जानाया दाबो मास मोनथामल' जाबावदों जाम्बा जाम्बा आंखौ रागा खरा होननानै मिथिखागौ नोङो आं गोनाङाव बिदि हायो बुफ्लांबाय दहाय लोंनाया खामानि होमारबाय आरो नोंसोरखौ हमाबाबो आहा बैखद सिगां नोंसोर हमजानायाव आं हेफाजाब होनायखायसो गदों दा बे हेफाजाब होनायाव आहासो दाय जानानै दङ आरो गामिनि मानसिफ्रा आंखौसो बुंखादोंना नोंसोर जुदि एबार खनसे खारबावनानै नोंसोरखौ मोनाब्ला आंखौसो होगोन होननानै आंहाबोथ' आंखौ साननांगोन ना होनबाबोलै नोंना एसे बाराद्रायदों नोङो लोंनाङामोन फाग्ला नों मिन्थिखायो होनबाबो एसे नायै नायै थाल लायै लायै बुनांगौमोन नों आंखौ आयौ आरो नों फिसायखौ बुहोबावनांगौमोनब्ला हमथायामोनब्ला बे आंखौ दिनै बुथारथारगौमोनलै जाबायब्रा जाम्बालाय दालाय माथो खालामबावनांगौ जिखुनु लानानै खारब्ला माबायदि मोनोलै लानानै खारनाया इसेबां गिदिर बाथ्रा नङा खिन्थु लानानै खारखांनायनि उनाव हमजानानै मानसि जानायासो आसल खोथाया बेसो आंखौ नुवाखै नोङो बेसेबां सेक्रिफाइस खालामबोनांदों बिनि थाखाय खनबेसे हमजाखो आं खननै जाबाय आरो एबार खनसेयावबा मा जागोन रायजोफ्राथ' होनदोंमोन एबारावनो हमना होगोन होननानै माथो रायजोफ्रानो सासेबो ओंखाराखै ना गाबोन समफोरसो बोरैबा जागोन ना मागोन एसे थाल लानांसिगोनलै आंहा ओरैनोबा आं बेखौ लानो होननानै गोसोथाराखैमोनलै ओरैनो टाइम पासनि थाखायल'मोन ओमफ्राय बोरैबा ब्र' थांफ्लांबायना मुलि होफ्लांदोंलै बोरैबा एट्रेक्सन जाफ्लांदों आंसो फसायोमोनब्रा बेखौ बे जाम्बाबा लेखा रोङियासो बोरै एफा महर गोसा साय सिख्लाखौ मोनबोखोथाय हाब नोंबो फसायबागौमोन आरोखि फाग्लालै होनबालाय अयथासारमोनलै जोंनि गामिनि बै लथ'बायाबो बेखौनो फसायो आरो बै बिरदावालाय बेथ' आंनि सिगाङाव बुंबाय थायोमोन आं लाना खारग्रोनायखायसो मोनाखै आरो बे सोमखोरा बेबो जौ लोंबाथाय फेबाथाय रायखांबाय थायोमोन आयु होनबालाय आलदा बारलै बियो हिन्जावा होद थौ एसे लोंहैसै थौ बारा थाबाय थाजायालै सोरबाफोर नुगोन बारा थाजा मारनायबो नङा बेयाव आइ बिदि महरखौ लानानै बोरै बायह्रायाव ओंखारबावगोन दे आङो बुलाजोब्बाय दोलाजोब्बाय ओरैनोबा गामिनि सेंग्राफ्रा आंनि थाखाय बेसेबां फाग्ला जालाजोबोमोन मिज्लौ मिज्लौ नायै नायै आंनि गोसोखौ बेसेबां गोजोन होलायोमोन मालाबा हामगोन बे र' बेखौसो नागारथारा आङो सनालि सना ओंखाम खुरैदो थां आं बिराद ओंखाम उखैबाय साननै जाथारबाय ओंखाम मोनजायैया नोंनो सङासैना मा आंखौसो ओंखाम संनो थिनबावदों नोङो आंखौसो ओंखाम संनो थिनबावदों आथिं थोंसे लेंग्राखा बाराबा आथिं थोंसेखौबो लेंग्रा खालामनानै दलर रसा फांनानै दोनगोन आंखौ बेबायदि रागा दाफाजों नोङो ओरैनोबा आंहा खारखायाखै रागायानो नोंनि थाखायनो मा खिमोन जानानै नागिरनो थिनांगौ नों एफा मोजां खारखानायखौ आइया नोंखौ नागिरफिनाबा आं बोरै थागौमोन सोरजों थागौमोन आं नोंनो मोनथिखायोना सना नोंनि अनगा थानो हाया होननानै थां सना संहैदो थां नै नों हौवा आंखौ मोनगोन ना साननैसो उनावनो
टारगेट दंखासैलाय जैलिया था नों हारसिङै राननानै थै नोंनो मा नांगौ नोंनो मा नांमारगौ आं नोंनो बिनाय मानि होजोबखायोना दाखालिबो आं नोंनो सना होबाय आरो दख'ना 22,000नि होबाय आरो मा नांबावगौ नोंनो नाङा आंनो नोंनि सना रुफा आंहा बेलेग हौवाजों संसार जाबसिन मोनबानो जायो आं हौवा नङा नों मानो बिदिब्ला सनालि सना आंबो नोंखौ अनो ना ओइ सना आखायानो बायबाय मा जाउनाव जाखो बे हिनजावजों आइदि बोरैबा साफ्रेनाय मोनला जोब्बाय हिनजाव बुरिबाबो लानोसैलां बे हिनजावखौ नांबाय थालालै आंनो बेबायदि हिनजावखौ खारो नांबाय खाथाथोंसैलै जेबो खेल लालां अनबाबो अनजायैखौ आथिंबो गेग्रा आखाइबो गेग्रा बोरै जाबावगोन संसारा आंना आइदै बोरै सोलिबावनांगौलै फैसाबो थाइसेबो गैला ना बाना समावसो जाना होबाय हमजानो नालाय हमजानो लांजेननायावनो हमजानांगौ सानब्रै सानबा थानायावसो हमजाबाय फैसा जोबनायावसो हमजाबाय बेबो देहायानो थिग गैया आंहा दाख्लै बुजानाया बे फाग्ला सिखारिया लोगोखौ खि बिदि बुयोलै थाफ्लि साफ्लि जाना दंजोबो मोखाङाबो दासो एसे मोजां मोनदों मुलिबो लायबावनांगौसो डक्टरा मैया मुलि लांफैनो थिननाया माजों लायबावनांगौ दा थाइसेबो गैला फैसायानो र' बे अनखांनावसो बिहरनायनांसिगोन हरो ना हरा बेबो बिराद खेबथालै फाग्लाया थगाय हरगोनसैलाय नामा बेबो लोगोनि बेलायाव सासे मुर्खसो बेबो नांदों र' हेल' ओइ ब्र' अनखां मा जाखो हो आंसो नाम्बाराबो जेबो गैलालाय सिनायाखिसैलां मबाइल गोदान आइया लाबायना आंसोब्रा मेब्ला ओमफ्राय माथो जाखो ओमफ्राय आं नोंनाव मोनसे बाथ्रा लानानैसो हरदोंमोनलै मा बाथ्रा जालायखो नोंथ' मिथिखाबाय दां दाख्लैनि काहानि जानानै थांनायखौ खोनादोंमोन औलै बिराद प्रब्लेम जाबाय आं गोसो गैथारामोन बे हिन्जावानो आंखौ खें खालामबाय थादों ओमफ्राय नै आं थोंजों बाथ्रायाव थांसै मुलि बायनो दाख्लैनि फैनाय फैसा थाइसेबो गैला डक्टरा मुलि लायनो थिनगासिनो सानाय सुनायानो खाराखै जेबो ओमफ्राय एसेसो मोनगोन नामाब्रा गैयालै दाखालिसो आइफन लाबाय आरो नै दासो 5,000 रग' गारि फाइनान्सनि हरनांलायबाय एसे सिगां बिहरनाय मोनब्ला हरनो हाथारगौमोन आङो लेट खालामबायना नोङो बिहरनाया फैसायाबो लिमिट जानानै दं नै दे जेबो नङा सानखाथारदोंमोन आं आसा गैथारा आङो माबा मोनसे खाथायखागोन बियो होननानै सानखाथारदोंमोन आं मिथिजोबखाबाय दानि जुगनि लोगोफोरखौ नांगौबाल' आरो मालायनि नांगौबा जेबो हेफाजाब मोनफिना आंबो नायगोन र' एबार साननैसो उनाव बावबाय थायोलै खिबाव जोग्लि मोनगुलुं होजोबलायनायनि खोथा आरे आयु आं गिबायसो ओरैनो दाखालिसो हमजादों आरो एबार नोंजों हमजाबावबा थैखासिगोनसो आङो मानसि मोजां होनखानाय नंला आंखौ मानसिफ्रा है जेबो गिनाङा आं दंना आयु बैल हरै नङा
आं गिबायसो औ नंगौथ' होद गिनाङा आं दं खोब बेखौ खोब सिरिथा मिथिबाय जेबो दालाराय हांल'ला नोङो आयौ सान्दुंआबो जा थिं अखा ज्राव ज्राव हाबा हामगौलै आयदाय ओइ सिखारि फंबाय बबाव मा आरो बे मोखां फांथेलायनाय लाबोलायनाया सोर होद नोंनो दानो देखायजायो आंनि आइ आफाया नुवाखै दाबो है बोरै नुलायलायै बहानि जाखो बुस्थुआनोथ' सोरनि जाखो होद लहरेन आदा बुस्थुआ आंनिब्रा आं लानानै फैदों आंनिखायनोथ' ओइ फंबाय दे जोंहा खनसे नायनायनि गामिजों गामि बेवाइखौ ओइ आदा लहरेन बिदि नङा आखाय दाहो आं होनबायना आंनि आइ आफा नुनायनि सिगां रावबो नुवा जेब्ला आंनि आइ आफाया नुग्रोगोन अब्लासो गामिनि गासैबो सुबुंफोरनो देखायगोन आङो आंनिसो आदा आखाय दाहो थै फाग्लालै फंबाय बोरै बिदि हथात लाबोलाबायखो नोंलाय खबर गैया दबर गैयानो ए आंनि लाबोनायखौबो नोंनो खिथाबावनांगौ नोंलाय आंनि मा जायो लेंग्रा लेंथानो खम नङालै नोंबो है फंबाय मा दाय दाय बुंब्रा खोथाखौलाय हामाब्रा बिदि बुंनो है थांसैलै आहा नायनोबा गाबोन नाय आइ आफानो नायहोग्रोनांगौ आहा नायनो लुबैथारबायनो फाग्लाया सोर हिनजाव लाना फैखो बेलाय गोदाव सोरावनो आया बेथ' न'आवसो थांगोन होनदोंना बोरै उल्था ओरै थांखो बेलाय गामिया थाबोबाय है मानसियालाय बारा मोजां खामानि मावाखै नामाब्रा र' गामियाव थांबासो मोनथिसिगोन